दिनै जोङो नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै जों फोरमायनो सानो जोंनि बे आइफ'आल पिकनिक स्पटआव जों सुबिदा होनाय जादों माने बेयाव फैनानै दैनि थाखायबो जों सुबिदा खालामनाय जादों दंखल आरो पेसाब लेट्रिननि थाखायबो जों बेब'स्था खालामनाय जादों आरो माखासे बे जायगायाव फैनायनि थाखाय लामानि थाखायबो जों लामाखौ जों थिग खालामना होनाय जादों लामानि थाखायबो प्रब्लेम गैया आरो बेजों लोगोसे गासैबो बे पिकनिक स्पटआव माने जाखिनि दखान सखानबो दङ आरो जाखिनि माने नांगौ रोखोम रंजानायबो खालामनो हागोन ओमफ्राय बे रंजानायजों लोगोसे माने गासैबो माने मानसिफ्रानो माने फैनो हागोन आरोखि थिंख्लांनि नुथाय हिसाबै जोंनि पिकनिक स्पटआव जोंनाव मेनलि जोंनाव बैग्रि बिफां दं आरो बेजों लोगोसे बै मा होनो गराइ सिबथि होनना बुङो बिफां दङ बे मोनसे डेक'रेसन मोनसे जातनि आरो दैमा दं आइ दै आरो दा गोदानै लुफुंजानाय ब्रिज दङ आइ ब्रिज बिमा दैनि ब्रिज दा बेखौ नुनो मोनगोन आरो दा गासैबो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ दाब दाब जायगानि रायजो राजाखौ जों बे आइफ'आल पिकनिक स्पटआव जों गोजोनै जों बयखौबो हांख्रायहरो खावलायहरो जे जोंनि पिकनिक स्पटआव फैनोब्ला बबेनिफ्राय फैनांगौ ओरै काजलगावनिफ्राय फैनांगौब्ला काजलगावजों जानानै फैनानै बेंटल जानानै थुक्राझारनिफ्राय डाइरेक्ट आइफ'आल सिदा सानजा बेजों फैनांगौ आरो क'क्राझारनिफ्राय बेबायदिनो काजलगावजों फैनो हायो बा कासिक'त्रा जानानैबो फैनो हायो ओमफ्राय बयबो फैनानै जाफै गोजोनै जोंबो कमिटिनिफ्राय नांगौ रोखोम हेफाजाब होनाय जागोन आरो জায়গাটো আহিয়া বহুত ভাল লাগিছে পৰিবেশটো ভাল লাগিছে বহুত চাফ চিকুণ আছে বহুত মেইনটেনেন্সটো ভাল আছে আৰু জায়গাটোৰ এড্ৰেছটো হ'ল আইফ'আল পিকনিক স্পট নতুন এটা ব্ৰিজ হৈ আছে ব্ৰিজৰ সন্মুখত আৰু সকলো ৰাইজক আহিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰা হ'ল কি নদী আছে দলং হৈ আছে নতুন দলং হৈ আছে জায়গা পিকনিক প্লেচটো ভাল আছে ধুনীয়া জায়গা আছে পানীৰ কোনো অসুবিধা নাই লেট্ৰিন বাথৰুম সব সুবিধা আছে আপোনালোকে সকলো আহি ইয়াত উপভোগ কৰিব পাৰিব মই ঢালিগাঁৱৰ পৰা আহিছোঁ আহি ভাল পাইছোঁ পিকনিক খাই আছোঁ আমি মোটামুটি 10-12 জন আহিছোঁ কি খাব এতিয়া বনাই আছে নতুন মুৰ্গী লোকাল মুৰ্গী মাছ আছে এইবিলাকে খাম আৰু মানুহবিলাক আপুনি কেনেকুৱা লাগিছে বহুত ভাল লাগিছে পৰিবেশটো ভাল আছে জায়গাটো ভাল আছে এইখিনি আৰু বেলেগ ঠাই আছে ইয়াতে বন্ধুবিলাক ইয়াতে আহিব বুলি কৈছে সেইকাৰণে ইয়াতে আহিছোঁ আৰু বেলেগ জায়গাত গৈছে বেলেগ জায়গাত আগতে গৈছিলোঁ যোৱা বছৰ গৈছিলোঁ এই বছৰ যোৱা নাই এই বছৰ আহিছোঁ ফাৰ্ষ্ট निउ इयारनि थाखाय बयनोबो शुभेच्छा जासिबाय गोदान बोसोरा जोंनि गासै बिटिआर ओनसोलनिजों लोगोसे आसाम आरो भारतनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां फिथाइ लाबोथों बेखौ बयनोबो आंनिफ्राय बरायनायजों लोगोसे शुभेच्छाखौ जासिहरनाय जाहैबाय नैबे जायगाखौ माबायदि मोनदों आं खुब मोजां मोनदों गिबियावनो बे पिकनिक स्पटनि जानाखि सामलायगिरि बिथांमोना आंखौ दाख्लैहायसो फननि गेजेरजों देग्लायबो सारानो आरो फिथा हास'फैनांगौ सेमोननो बायदि होननानै आं सोंदोंबा देग्लायबो दङ नामा देग्लायबो लादों नंगौ जायगाया खुब मोजां जेराव दिनै बे आइ दैनि सेर गोबां पिकनिक स्पट दङ जेरै गोजौथिंजाय मोनाबिलिनि उनाव निज्लानि उनाव आरो नैबे जोंनि आइफ'आल दा बे जोंनिनो बिटिआर ओनसोलनि मोनसे रांखान्थि जौगाखांनायनि लोगोसे जोंनि फेमिलिजों लोगोसे गथ' गथायफोरनि मोनसे रिक्रिएसन पिरियड गोदोनिफ्रायनो मानसि हारिया गोदान बोसोर बा बैसागु बा निउ इयार बेवहाय मोनसे रंजानाय मोनसे जिरायनायनि रंजानाय मोनसे फोरबो मानिबोबाय थादों थिग दिनैबो जों जेराव गोसो बेवहायनो जों रंजानो बाजानो हाया खिन्थु जोंनो मोनसे लकेसन नांगौ बे लकेसनानो जाहैबाय दिनै मोनसे आइफ'आलनि मोनसे स्पट बे स्पटआव जोंनि गथ' गथाय जोंनि बिदा फंबाय बा जोंनि लोगोफोरखौ लाबोनानै जोङो बेवहाय दसे सम एन्जय खालामफैनो हागोन आरो बेनिफ्राय जोङो फ्रेश जालांनो हागोन लोगोसे बेवहाय जोङो गोबां मानसि लोगो मोनलायलायनानै इन्टारेक्सन जानानै मोनसे पिस एन्ड इन्टिग्रेसननि मोनसे
जोंनि सुबिदाखौ मोनगोन होननानै आंहा आसा दं। गोबां बे बहुद दुखु गोनां खोथा। आङो पार्सनेलिबो आं बुङो आं जोनोमनिफ्रायनो निसा जाफेरा, जौबो लोङा, थांखुबो जाया, सिगारेटबो सोबा। नोंथां सोंनायखौ आं खुब मोजां मोनदों। आं सासे बेनिनो एकदम उल्था मानसि हिसाबै आङो खावलायगोन बे बुस्थुआ खुब गाज्रि। बेनिफ्राय जों मोनसेबो मोजां बुस्थु जोंनि देहानि हक बायदिसिना जोंनि बिथिङाव हक बे जौ जुवा बे निसा बुस्थुनिफ्राय जोंनि मानसि हिसाबै जों जेबो बेनिफिट गैया। बरन्स बियो सासे मानसि लाइफखौ धंसबो खालामो, समाजखौबो धंस खालामो, परिबेस बेखौबो ओनसोलावनो गाज्रि खालामो। ओंखायनो जोङो बेखौ जेसेबां हायो एसेबां जों नागारनांगौ आरो जों बयबो आवगायबोनांगौ। आं नोंथांमोन सांबादिकफोरखौबो खावलायो नोंथांमोनाबो बेवहाय मेजर रल लानो हायो। जे निसा बा बे गाज्रि सोबनाय लोंनाय बेफोरनिफ्राय जोङो जेसेबां हागौ जोंनि जाखांबोनाय गथ'फोरखौ जोङो माबोरैहाय गोजानाव लाखिनांगौ बेखौ नोंथांमोनाबो निस्सय खावलायगोन। आरो आङो दिनै बे गोदान बोसोर 2024आव आगोल जि जालांबाय जाखांनायखौ जों लाबोफिननो हाया। 2024निफ्राय जों समायलानि जेन' जोङो 2024निफ्राय आरो बिदै निसा बुस्थुआव जोङो आखाइ होआ होननानै आरो आं बेखौनो रायजो राजा गासैखौबो खावलायो 2024निफ्राय जोङो बयबो जेन' बे निसा बुस्थुनिफ्राय जों गोजानाव थानो हायो। धन्यबाद। बर'नि गिबिसिन आबुं बर' सावथुन आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आंनि सिमां गावबा गावनि आंलाय आंनिसो सानदोंमोन। आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शना आलायारन सावथुनखौ बाङाय बेसेनाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। फैगौ 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगाङाव लानाय बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव आलायारन सावथुनखौ लांनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो हागोन। सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। कुन्जेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय, नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय। हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै। बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोनहा आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो जगाजग खालामदो आरो बाङाय बेसेनावनो लांनानै आलायारन सावथुनखौ नायनो गोसो जानानै थानाय रायजो राजाफोरनो दिन्थिहैदो। नों खालि आंनो 500 रांल' हर, हाया फाक्का। नोंथांमोना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिफ्राय गोबां खमसिन बेसेनाव लांनो थाखाय 8453766183 9678616741 आरो 7896298145 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।